गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बर' हारिमुनि आमाय थुख्लु रंजालि बैसागुआ फैबाय। जेरैबो दाउ खौवौनि गाबनाय, मिथिंगाया सोमखोर समायना महर लाबाय। बयनिबो गोसोआ रंजानायनि आबिर। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। मुलुगसोलोंसालिनि गुबुन गुबुन बिफाननि फरायसाफ्रा खौसेथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। रंजालि बैसागु फालिना हायलालाय हुइलालाय मोसादों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि प्रफेसार डक्टर इन्दिरा बर'आ बुंदों, बैसागुआ जोंनि थै आरो जिउजों सोमोन्दो दङ होनना। गोदानै दाजानाय फरायसा आफाद बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बनसुनि गोनांथार जथुम मैया 2 एप्रिल अक्ट'आव उदालगुरि जिल्ला बनसु आरो तामुलपुर जिल्ला बनसुआ दैदेनगिरिफोरनि मोनसे जथुम खुंदों। बे जथुमाव बाहागो लायो मिरु बनसुनि बुंथिगिरि रंगल बर'आ। बिथां बर'आ बाहागो लानानै खौरां बिजोङाव बुंथियोदि मोननै थांखिखौ लाना बनसुआ बे जथुमाव सावरायदों होनना। मोनसेया आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि सायाव सावरायनाय आरो गुबुन मोनसेया जिल्ला बनसुनि मावथिफारिया जथुमनि सांग्रांथि। लोगोसे बिथाङा बुंदों बनसुआ बर' हारिनि मुलाम्फानि थाखाय रावखौबो हेंथा होआ होनना आरो फैबाय थानाय समाव बर' फरायसाफोरनि जेंना जेंसि, बर' हारिनि जेंना जेंसिनि सायाव खामानि मावलांगोन होनना रोखा बुंथियो। उदालगुरि जिल्लानि भेरगावआव मिरु महकुमायारि रंजालि बैसागु खुंनो लाहार फाहार। भेरगाव महकुमायारि मिरु रंजालि बैसागु खुंथाइ आफादनि बानजायनायाव फैगौ 20 आरो 22 एप्रिलाव साननैनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगा 17थि भेरगाव महकुमायारि रंजालि बैसागु खुंफुंनो मैया फोसावदिं मावखुलि बेखेवनाय जायो। बेखेवनानै होयो खुंथाइ आफादनि आफादगिरि जयराम राफाया। मख'जायोदि बे खुंथाइ आफादा सोरखारनिफ्राय 1,50,000 रांखौ अनसुंथाइ मोननो हादों। बेजोंनो गाजा गोमजायै साननैनि हाबाफारि लाना खुंनाय जागोन होनना फोरमायो आफादगिरि राफा बिथाङा। बाक्सा जिल्ला XNDBRनि मावथि बिथांमोना माखासे बाथ्राखौ लानानै मैया मोनसे गोनांथार खौरां मेल खुंदों। खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोना बुंदों, सासे सागानगिरिया आयखरनि उनाव जेलाव थांफिननाय खुनु संबिधानाव गैया होनना। मख'नो गोनांदि NDBनि गायसनगिरि आफादगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारिया बिटिआर गोजोन गोरोबथायाव मुंसाइ होनायनि उनावनो जेल जाफिननाया बर' हारि आरो NDBनि थाखाय जोबोद दुखुनांथाव होनना बाक्सा जिल्ला XNDBRनि मावथि बिथांमोना बुङो। लोगोसे बिथांमोना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ खावलायदों बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ थाबैनो जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझार जिल्ला PBI भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि खौरांगिरि मेल। PBI खौरांगिरि मेलनि गुबै थांखिया जाबाय फैगौ 20, 22 आरो 23 एप्रिल अक्ट'आव सानथामनि हाबाफारि लानानै क'क्राझारनि थिथागुरियाव फोरोंथाय होनाय हाबाफारि लानाय जादों आरो बेनि सोमोन्दैनो मिथिहोनाय। बे हाबाफारिनि मुङा जाबाय मिशन फर ग्लबेल चेन्ज। बे हाबाफारियाव आसामजों लोगोसे हादरनि गोबां ओनसोलनिफ्राय सा 1,000सो भटार पार्टी इन्टारनेशनेलनि मावथिफोरा बाहागो लागोन होनना फोरमायदों क'क्राझार जिल्ला आफादगिरि उमेश ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि नब कुमार ब्रह्म बिथांमोना। गुन गोनां फरायसाफोरनो BTC सोरखारा राङारि अनसुंथाइ चेक राननानै होदों। BTCनि सोलोंथाइ बिफाना बिटिआर ओनसोलनि सा 108 गुन गोनां फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ चेक राननानै होदों। क'क्राझार सहरनि साखाथि सान्दामारियाव थानाय IT पार्कआव BTCनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव सा 18 IIT फरायसानो 2 लाख रां, सा 34 NIT फरायसानो 1 लाख रां, सा 52 MBBSनो 2 लाख रां आरो सा 72 PhD फरायसाफोरनो 1 लाख रांनि चेक राननानै होयो BTCनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास, धनन्जय बसुमतारी आरो MCLA बिजित गोरा नार्जारिया। बिजनि दख'रा एप्सनि थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि क्लाब आरो लाइब्रेरिनि बानजायनायाव 13थि रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ फैगौ 9 आरो 10 बैसागु अक्ट'खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। बेनिनो नैथि सानखालि जाखांफु मेथाइ लिरगिरि, देंखोगिरि आरो फेस्ला फावगिरि मुर्शिद प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा नुजाथि फैगोन। BPF हानजाया फालांगि बायदि राजखान्थि गेलेनायनि थाखाय रायजोफोरा फोथायला। बे बाथ्राखौ बुंदों कंग्रेस दैदेनगिरि गर्जन मोसाहारिया। बिटिआरआव BJP दोलोआ हाग्रामा आरो प्रमदनि गोदोनायाव हमना राजा जानो थांगासिनो दङ होननाबो बुंदों बिथाङा। मैया चिरां जिल्लानि 12 नं निसिमा बियाबाव कंग्रेस दोलोआ निसिमा ब्लक मावख'खौ बेखेवो। बे गोदानै मावख' बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि कंग्रेस दोलोनि गाहाय दैदेनगिरि मुर्शिद गर्जन मोसाहारिया बेखेवना होयो। बिथां गर्जन मोसाहारिया बुङोदि फैगौ बिटिआर बिसायख'थियाव कंग्रेस दोलोआ देरहासार जाना बिटिआरआव सरकार दानायखौ जादुआबो हमनो हानाय नङा होनना बुङो। दानिया फैदो जोबथा खौराङाव।
क'क्राझार जिल्लानि गसाइगाव श्रीरामपुराव 25 कौटिनिबो बांसिन हमनो मोननाय गान्जा सावगारदों। आसाम सोनाब बंग रायजोनि संकस दैमायाव सावगारदों हमनो मोननाय गान्जा ड्राग्सफोरखौ। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।